सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो पीएम किसाननि लिस्टखौ माबोरै नायो एबा जाय बिथांमोना सिगां पीएम किसान मोनोमोन बिथांमोननि नामखौ दानबाय नामा बिनि लिस्टखौ माबोरै नायो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन अनलाइननि गेजेरजों। जाय बिथांमोना नायनो गोसो सोर पीएम किसाननि किस्तिखौ मोनो आरो सोरनि नामा दानलांखो बेखौ नायबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। चेनेलाव गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आरो बेल घन्टीखौबो थुना होबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ लाबा नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। आं नैबे मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो। आं क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। नैबेयाव सार्च खालामनोसै pmkisan.gov.in आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै बेखौ चेक आउट खालामनो हागोन। ओमफ्राय डेस्कटपनि बायदि साइट नायनोबा नैबे थ्रि डटआव सेरना होदो। ओमफ्राय ओरै गाहायाव फैनानै नैबे डेस्कटप साइटखौ बेबायदि थिक खालामना हो जाहाथे कम्पिउटार बायदि गुवार स्क्रिन नुयो। ओमफ्राय आं बेखौ क्लोज खालामबाय। दाना नै ओरै गाहायाव फैगोन जों। ओमफ्राय बेनिफिसियारि लिस्ट बाव थांगोन। जों लिस्टसो नायगोन नालाय दिनैनि बेलायाव बेनिखायनो बे लिस्टआव सोनानैसै बेनिफिसियारि लिस्टआव। ओमफ्राय गाहायाव फैनोसै नै। ओमफ्राय गाहायाव फैनानै गावबागाव जायगाखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। स्टेटखौ सिगाङाव सेलेक्ट खालामदो। आं आसामनिखायनो आसामखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय दाना डिस्ट्रिक्ट नै। ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ नागिरदो नोंथांमोननिया मा डिस्ट्रिक्ट बेखौ होबानो जाबाय गावबा गावनिखौ। जायनिखौ नायनो नागिरदो बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय साब डिस्ट्रिक्ट ओमफ्राय दाना भिलेज फैगोन। ओमफ्राय दाना बेखौ होजोबखांनायनि उनाव नैबे गेट रिपर्टआव होना होदो। होमबानो ओंखारनोसै लिस्टआ। नै ओंखारबाय नै। आं प्राइभेसिनि थाखाय एसे ब्लार खालामना होबाय। ओमफ्राय पेज दंबावोबा नैबे ओंखारबावदों नै 1 2 3 बे मानसि बुरजा दंबा बुरजा ओंखारबाय थागोन। नैबे 2आव होनोसैलाय दाना। नै ओंखारबाय नै। गासै 61टा दं मोनसे भिलेजा बारा गिदिर नङा फिसा बेनिखायनो जाबाय नै। नोंथांमोनाबो बेबायदिनो नायनो हागोन। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव सोरनि नामा दङ नोंथांमोना बेखौ नायनो हासिगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।